Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना। आं दा दंफैयो बिबार बागानाव नैया बिराद मोजां बिबार बागाना, माने जों बेयावनो सानसेया थाबाय आरो थानानै बिराद मोजां नाङो लोगोफोर। नै बिबारा जायगायाबो बिराद मोजां आरोना। जायगाखौथ' मा जायगा आं बेखौ मोनथिथ'लिया, बाट किन्तु बेरायनानै मोजां नांबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना फैयाखैब्ला मालाबा फैनानै नायनो हागोन। बिराद मोजां समायना। थ' लोगोफोर फैनो हागोन माब्लाबा। बिराद मोजां समायना जायगाया, माने ओंखाम उखैनायखौनो बावगारलांलायबाय आरो सानसेया थानानै। मा खालामनो, खामानि गैयैखाय एसे बेरायनो फैबाय आरो दिनै। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो, मा मा नुयो देखायनो नाजागोन नोंथांमोननो। बैथिं बिबार बागानाव दै बायादो आरो साफाबो खालामबाय थायो इथिं। हनै बिबारखौ साफा खालामबाय थायो बेहाय, बिराद साफासो मोजां लाखियो आरो जायगाखौ। बिराद फेमिलिबो बेरायना फैनो हायो बेहाय। गथ'फोर, आबै आबौ, आदा बाजै, आगै सिस्टार, फंबाय आदा गासैबो फैनो हायो आरो बेहाय। बिराद मोजां फेमिलि बेरायनो थाखाय। जायगाया मोजां समायना आरो नायनो। लोगोफोर जायफोर बिथांमोना फैनो गोसो, बरियानो फेमिलि फैनानै बेरायना नायनो थांफैनो हागोन आरो। समायना जायगाया बिराद मोजां। ओंखाम उखैनायखौ बावगारलांलायगोन बेहाय हाबना लाबा। माने बेयाव एन्ट्रि जानो थाखाय 20 रुपिस टिकेटनि लानो गोनां जायो। 20 थाखानि टिकेट लानानै आरामसे हाबनानै गोसोखौ गोजोनग्लाय होनो हागोन आरो बेहाय बिबार बागानाव। थ' लोगोफोर नायलांबाय थादो, बिबार बागानखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजादो दे। बेहाय बिराद मेथाइ मोजां दामनानै होबाय थायो आरो नैया। मानसिफोरा नैयाव बहुद रिल्स बानायफैयो आरोना गासैबो। नैया बिबार बागाना लोगोफोर बिराद समायना। अनेक फेमिलिबो फैजोबो बेहाय गासैबो। माने फैनानै बिराद मोजां नाङो आरो नैया गाइसमोन। बिबारा बिराद समायना जाना दोङो। दा समावनो फैयोब्ला बिबारखौ बिराद नायनो समायना मोनगोन आरो लोगोफोर। ओंखायनो गोबाव खालामालासे गासैबो थाबनो फैनानै बिबार बागानखौ नायफैनानै फट' लानो हागोन आरो। नै बिराद मानसि फैयो आरो बेहाय। माने जों बेहाय सानसेया थानानैनो समखौनो पात्ता मोनासै आरो लोगोफोर। बिराद नायनो समायना नालाय, ओंखायनो समखौनो पात्ता मोनासै बेहाय थानानै। हनै बिथिंबो बिबार बागान दोङो। हनै माला सेलफि लागासिनो माला मादैमोना। नैथिं आरो बिराद मोजां समायना बिबार बागान दं आरोना, नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो आङो। नै लोगोफोर नैया बिबार बागाना बिराद मोजां समायना आरो नैया। वाव, बिराद फट'शुट खालामो बेहाय। नै बिबार बागाना बिराद मोजां समायना जाना दङ गासैबो। बिराद समायना जायगाया लोगोफोर, नोंथांमोना फैनानै नायनो हागोन। माने मबाइलाव नुनायजों खाथियाव नुनायजों एसे आलादा जायो नालाय, ओंखायनो जायफोर बिथांमोना नायनो गोसो स्पटलि फैनानै नायनो हागोन आरो। बिराद मोजां समायनानि बिबार बागाना। वाव, माने गोसोखौ बिराद मोजां नाङो आरो लोगोफोर। एक्टरा फट'शुट लानो नागिरदों आरो लोगोफोर। बिथाङा बिराद हेन्डसाम दै। वाव, माबायदि मोनदों फैनानै गोसोखौ? भेरि नाइस, आइ एम भेरि एक्साइटिं। मा नुखो? होनना बुङोबा ओरैबायदि समायना बे जायगाया। आयै, फुंनिफ्राय फैनानै नै दासिम दङ बेहाय, थांनोनो बालायदो। माबायदि नांदों गोसोखौ? नाथाय फैयो लोगोजों, नाथाय जोंफोरो बिदि नङा आरोना। मा नुखो? फैनानै इन्टारेस्ट जों नुदों बिबार बागान समायना, मिथिंगा, मानसि बोरिया, फेमिलिफोर फैयो एन्जय खालामनो। माने बेहाय फैनानै दुखु दङब्लाबो माने एसे
स्रां जायो आरोना दुखुफोराबो बेयाव फैनानै गाहाम नाङो आरोना इन्टारेस्टिं मोजां नाङोना गाहाम नाङो बिराद थासारिया मोजां ना बिराद इन्टारेस्टिं आरो गाहाम मोनदों आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि बे जायगायावहाय फैफेराखैब्ला फैनो हागोन आरो ना मा जायगा नैबे बेखौ ओरैनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नावकाटा ओनसोलनि मा होनो जोहोलावफुरि पार्क होनना बुङो आरोना जोहोलावफुरि पार्क बे जायगानि नामा ओरैबायदि समायना आरो दायो जोंनि एरियायाव नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय बेनो बांसिन फेमास जाना दं आरोना मोजां नाङो आरोना फैनानै एक्सेलेन्ट लोगोफोरनिया बिराद मानसिबो फैनाय थारैनो फैमारदोबो हनै बिराद माने सेलफि फट'शुट रिल्स बिबार बागानानो आरो थ' लोगोफोर जायगाखौथ' मिथिखाबाय नोंथांमोननो बुंनानै होखाबाय जोंहा सासे फंबाया थ' लोगोफोर बेनोमोन आरोना जायगाया फैनानै मोजां नांदों थारैनो नै लोगोफोर बिबार बागाना बिराद मोजां समायना नोंथांमोना बिबार बागानखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय आरोना लोगोफोर अब्लासो आंबो मिथिगोन जेनेबा आंनि बुंनाया सैथोना मा नोंथांमोना फैनानै नायफाबानो जाबाय माने बिबार बागानखौ नायनानै बिराद मोजां नाङो आरो थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय